बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ जयगुरु सत्संग धोरोमनि धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लादों। चिरां जिल्ला बिरहांगाव गामियाव थानाय जयगुरु सत्संग धोरोमा मोनसे मेहेरगोनां हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियाव चिरां जिल्लानि जयगुरु धोरोमनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे जयगुरु धोरोमनि फोथायारि सुबुंफोरा उन्दैनिफ्राय लानानै गेदेर बयबो खौसेयै बाहागो लादों। आरो बेबायदि मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा रमद बर'आ। गुबुन फारसे जयगुरु धोरोमनि दैदेनगिरि बिथांमोनहा राव हारिमु धोरोम बासियालासे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा रमद बर'आ नुजाथि हैनानै हाबाफारिखौ जाफुंहोनायाव मदद खालामनायनि थाखाय साबायखर बावहरदों। बेवहाय जयगुरु धर्मनि जायखौ एसपिआर होनना बुङो रिटिक बिथांमोन गासैनिबो प्रेजेन्सआव मोनसे आर'ज जादों आरो बे आर'जाव माखासे आध्यात्मिक सरसा धोरोमनि सरसा जादों। बेवहाय दान्दिसे सम नुजानो मोननानै गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना समाजखौ फोसाबनो थाखाय समाजखौ मोजां खालामनो थाखाय जोंनि समाजनिफ्राय गेना गोरोन्थिफोरखौ बोखारनानै गोग्गो मोनसे समाज दानो थाखाय गोबां खामानि मावदों आरो बेवहाय जोङो बिटिआरनि फारसेनिफ्राय बिथांमोनखौ जों धन्यबाद होयो। इयुनाव जोङो खौसेयै खामानि मावलांगोन जाहाथे मोजां समाज मोनसे सान्तिनि समाज जोबोद मोजां मोनसे थासारि जों बयबो मोननो हायो। बेनि थाखायनो जोङो बयखौबो खावलायदों आरो दिनैनि बे आर'जनि हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। मा हाबाफारिखौ लानानै नोंथाङा दिनै मेहेरगोनां मोनसे धर्मनि सावरायनाय हाबाफारिखौ लादों? आच्छा, साफ्रोमबो नायगिरिनिसिम जयगुरु। दिनैनि बे मेहेरगोनां जि सत्संग बियो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै खालामनाय जादों आरो बे मेहेरगोनां सत्संगखौ जोंनि बिटिआरनि चिफ रमद बर' सारा खुब सत्संगनि जि निति नियम आदर्श गासैबो हारिखौ लानानै जे मोनसे बेसेबांबा गिदिर धर्म बेखौ बियो देवघराव निजेनो थांनानै मोनथिनानै फैदों। हयथ' नोंथांमोनहा बयबो मिन्थिगौ, मिडियानि गेजेराव बयखौबो प्रसार खालामनाय जाखादों जे शिब सारा देवघराव थांदोंमोन। ठाकुरबारियाव थांनानै बियो हयथ' बिनि जिनिखि गोसो बियो आरो साबसिन जादों आरो सिगाङावबो जेसेबां माने जोंनि सत्संग जगताव गुवाहाटियावनो होन जेरावखि जाया उत्सब जायोब्ला महा उत्सबाव माने शिब सारखौ जोङो थांनायखौ नुनो मोनखादों। हयथ' बिथांनि जिनाखि गोसोनि गाबखांनाय बिनि गोसोआ माने ठाकुरनि प्रति बहुद आग्रह दङ आरो बिनि थाखायनो बिथाङा मोनसे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टखौ लानानै नैबे उत्सबखौ आयोजन खालामनो थिननाय जादों। बियो खुब जोंनि सत्संगिफोरनि थाखाय खुब गोग्गाथाव आरो गोजोननाय मोनदों आरो जोङो शिब सारनिसिम थेंक्स होदों आरो जोंनि साफ्रोमबो सत्संगिफ्रा गासिबो जाथियानो दिनैनि बे सत्संगआव सारनि मुङै भबिष्यत जाहाथे बिनि दीर्घ आयु फेमिलि मेन्टेनेन्स आरो गासिबो गावनि राजनितिक जिबनाव जाहाथे मोजां रोखोमै दैदेनलांनो हायो बेखौ आसा खालामनानै 5 मिनिट नाम ध्यानबो खालामनाय जादों आरो दिनै नै गाव नुजाफैस्लाबनो हायैयाव प्रेयारनि टाइमाव जोंहा बिटिआरनिनो स्पिकार सारखौ थिनहरदों ओमफ्राय नुजाफैदों गावबो एसे लेटब्लाबो नुजाफैदों आरो दिनै बिथांनि जिनाखि नुजाफैथिनाय बेवहाय जोंनि साफ्रोमबो सत्संगिफ्रा खुब गोजोननाय फोरमायनायखौ आङो खोनानो मोनदों। बेखौ जोङो दाख्लैयो 12 तारिखआव जोङो देवघराव जोंनि हेड हिसाबै जोंना देवघर झारखन्डआव गोग्लैयो। बेवहाय थांनानै जोङो जेसेबां जोंनि जिल्ला भित्तिनि जोंनाव 11टा श्री मन्दिर आरो केन्द्र मन्दिर दङ बेखौ लानानै जों थांनानै निबेदन खालामहैदों। जोंहा मोनसे रुल्स दङ निबेदन खालामनाय आचार्य जोंहा मोनसे पुरुष दङ। बे आचार्यनि निर्देश बादियैसो जोंनि जेसेबां खामानि सत्संगनि जेसेबां खामानि जों बेफोरखौ फारियै मावलांनाय जायो। बेवहाय जोङो निर्देश खालामहैनाय जादोंमोन, निबेदन खालामहैनाय जादोंमोन। बे निबेदनाव जोंखौ निजेनो माला डेट खालामनाय जायो, जायगाया बबाव खालामनाय जायो, कमिटिखौ बोरै खालामनाय जायो बेखौ गासिबो जोंनो माने आचार्यआ बुंहरदों। बेखौनो लोब्बा लाफानानै जोङो दिनै शिब सारनि जि
आग्रहजों जि सत्संग खालामहोनाय बेवहायनो जोङो जिहेतु बयबो साफ्रोमबो मोनफ्रोमबो मन्दिरनिफ्राय नुजाफैखागोन हिसाबै सेकेन्ड फेजआव शिबसांखांनायनि उनाव जोङो कमिटि फर्म खालामगोन डेट सेलेक्सन खालामगोन आरो प्लेसखौबो सेलेक्सन खालामनाय जागोन आरोखि। मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि आर.एन.बी. र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आइ.टि.आइ. क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आइ.टि.आइ. क'क्राझारआ गासै मोनबा भकेशनेल कर्सफोरखौ लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 years कर्स, कपा कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स, स्टेन'ग्राफि 1 year कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 year कर्स, सेभिं टेक्न'लजि 1 year कर्स। बे भकेशनेल कर्सफोराव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। बेयाव मुं थिसननो थाखाय नोंथाङा 10 थाखो उथ्रिसारनायल' जानांगोन। ब्रह्मानन्द आइ.टि.आइ. क'क्राझाराव गोजौ थाखोनि खाबुफोर जेरै पावार बेकआप, फ्रि वाइफाइ, स्कलारशिप आरो क्वालिफाइड फेकाल्टिसफोर दङ। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द आइ.टि.आइ. क'क्राझाराव थांनानै एबा 8638683243 एबा 8402965684 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलोंजानो हागोन।